मुसलपुराव बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि 5थि खेब 3 बोसोरारि जथुमा खुंफुंदों। बाक्सानि सदर थावनि मुसलपुराव थानाय ट्राइबेल संघनि गाहाय मावखुलि लांगोनायाव बे जथुमाखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों आरो खुंफुंजानाय जथुमाया मेहेरगोनाङैनो जानानै थांबाय। बे जथुमानि गेजेरजोंनो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादबो दानानै लानाय जायो। बे जथुमानि गेजेरजों बाक्सा जिल्ला ट्राइबेल संघनि गोदानै बिबान मोनो आफादगिरि महरै सुभाष चन्द्र राभा आरो गाहाय नेहाथारि महरै फुलेन चन्द्र बर'आ। बेबादिनो गासै 27 सा बिबानगिरिफोरखौ सोसननानै लानाय जायो। मख'नो गोनांदि बे जथुमायाव जिल्लानि सिङाव थानाय मोन 16 प्राइमारिफ्रा बाहागो लायो। लोगोसे बे जथुमानि गेजेरजोंनो माखासे गोनांथार थांखिफोरखौबो दिखांनानै लानाय जायो। जथुमानि गेजेरजोंनो मा थांखि लाखो बेनि सायाव खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो नोंथांमोना मिथिना ला। दिनै सदु अखम ट्राइबेल संघनि बाक्सा जिल्लानि माने पंचम त्रिबार्षिक अधिवेशनमोन। बे अधिवेशनावहा जों फैदोंमोन सुंदरभावे। दिनै बेयाव नतुन कमिटि गठन जाबाय आरो दिनैनि तारिखआव ट्राइबेलनि गेजेरावहा जोंनि गेजेराव बहुत समस्या प्रत्याबान फैदों। बे प्रत्याबानखौ जोङो होबथानो थाखाय जोङो विभिन्न धरननि अर्गेनाइजेसन खालामबाय थाङो। बिनि भितरावहा जोंहा दानि दिनावहा मिशन भूमिपुत्र दङ। बे मिशन भूमिपुत्र जदिव बिटिआरआवहा प्रजुज्य जायाखै, थेवब्लाबो बेवहाय थानाय जोंनि जिबिलाक ट्राइबेल बेल्ट ब्लक दङ। बे ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहा जिबिलाक मानसिया माने जि एनक्रोचार्स दङ बेखौ जोङो होखारनांगौ होननानै जों दाबि खालामदो बिटिआर सरकारखौ। आरोबाव बे बिटिआर सरकारखौ जों अनुरद खालामदो जे बिथांमोना जोंनि बर'फोरनि थाखाय बेलेग भूमि नीति, ट्राइबेलनि थाखाय बेलेग भूमि नीति बेहा मोनसे तैयार खालामनांगौ, जेराव जायाव जोङो माने गोमगोमै रायजो जानो हागौ। जों बेखौ आसा खालामदों। आरोबाव जोंहा प्रत्याबाननि गेजेरावहा मोनसे दङ जे बै 6 जनगोष्ठीखौ जुदिसो जनजातिकरण खालामोबा जोंहा बहुत खहा जागोन। बे खहानि थाखाय जोङो दरकार गोलैबा जोङो माने आइननि सहाय लागोन दङ आरो बेखौ बुंनाय जायो। बिदि माबा स्पेसिफिक जेरावहा जोङो माबाखौ मोनदों बेखौ जाय प्रमाण होनो हादों बेखौ जोङो हाइ लेभेल कमिटि दङ कमिसनार लेभेलावहा, बेयाव जों बेखौ हरदों दैथायनानै आरो बिथांमोना बेखौ नायगासिनो दङ, स्क्रुटिनि खालामगासिनो दं बायदि। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुमायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।